Chini Portmomoi Bill আর ডেভেলপ নি বিসিঙ্গ খবজাক সদতা বিসিনি ইঙ্গই जों তিনি অর ব্লগ ডেপুটেশন দিখা চিনি প্রধান দাবি উংখা ভিলেজ কমিটি ইলেকশন দাতি দাকি মা খালাইনাই ভিলেজ কমিটি ইলেকশন ইয়াসা জরা তাবুক যে এডিসি হাপাং বাই গভর্নমেন্ট বাই যে মনিটরিং কমিটি খালাই রিজাকা চেয়ারম্যান ভাইস চেয়ারম্যান মেম্বার বরংনি ককটিকে এডিসি আমসাইনি তিপ্রাসা আমসাইনি হামক্রাইনি সামুং মা তাंनाय বরংनो फानदिवै बंनि यात्रिखाय जत बेनिफिशियारि लिस्ट उनको माखायनाय जे करि बररक एपीएल कार्ड नुं तंमायखा एबं बर बीपीएल उंनान उपयुक्त बरंनो दाति दातिखाय बीपीएल कार्ड मारिनाय चिनि कामियामसाय गोबां मा बयस्क बरक तंगो खरा कम्पा तंगो मकल नुगिया तंगो बरंनोबो दाति दातिखाय बाट्टा मारिनाय जों अमनोबो चिनि दाबिओ जों साका अमो सिमिया रेगानि जे सामुं खायजाक तंमानि अमनोबो दाति दातिखाय सामुं खालायनायनि बागै ताय रेगानि सामुं गोबां नेन बागै जों साका ताय कामि आमसायो गोबां मानसिनि बरं नगमायाखौ ताबुकबो सुतै नगमायाखौ खिताय नगमायाखौ अमरंनोबो जों दाति दाति रिनानि बागै जों तिनि बिदिन्थानि कासे मेमोरेन्डाम साबमिट खालायखा तिनि प्रतिनिधि रंनो तिनि कगमारिखा जे दातिनो बो अमनि बागै याफ्रि रमनाय एबं जों आंबोनो किसुदिन आगेनो चिठिरिखा दाति दातिखाय जे सदरता बिसिनि चेयारमैन भाइस चेयारमैन मेम्बर नतै ताय जनप्रतिनिधि नतै नों कायसे मिटिं और कल खायदि माने बताबो कल खाया जों बनो तिनि मीडियानि बुसकांगो चिनि सभा खालायनाय सेंक्राक जोंनि बुसकांगो जों स्राय सारखाय सानानि नायो जों बनो 20 दिन समय रिखा 20 दिननि बिसिङाव जुदि जोंनि जों मेमोरेन्डाम साबमिट खायमानि अमनि कुनु जुदि याफ्रि रमयांगाखाय मोनसे तेबो कटर जों सबाव नखरनाय अमनि बागै जों क्लियार तंगो जों अमनि बागै हुसियारि सानना नायो जेराव अबैधभावे कुनु इलेक्टेड मेम्बारिया बनो बीएससी चेयारमैन खालायै अ आरडी ब्लक चलिगला पद्मबिल आरडी ब्लक चलिगला बेनिफिशियारिनि मुं जेता लिस्ट खालायजाक तंमोन ता बिसिं अमो चिनि चेयारमैन चिनि भाइस चेयारमैन मेम्बारनि यात्रिखाय मारिनाय और कुनु ताताल हुइबानि इनको तनि मानगलाक सराय जों साना नायो एडिसि गभर्नमेंट एडिसि आमसाइनि विलेज कमिटिनि जे चेयारमैन भाइस चेयारमैन जे मेम्बर जे मनिटरिंग कमिटि खायलिखा एडिसि आमसायो आमतिखेना मा सलिनाय ब्लक कमिटि ब्लकनि जे भिडिअ बरंनि माध्यमेनो बेनिफिशियारि इनको लिस्ट मा खालायनाय कायसिं खा खालायो तिनि ब्लक डेपुटेशन बलायखे कचां खायखा दारा तिनि और फाइमानजो फैनाय चिनि बरम गोनां एम बिनि कासे जरुरी मिटिंग बथानि मा फैखा फैखाय जों तिनि और गोबां मा और हाजार बरक फाय जों तिनि ब्लक डेपुटेशन दिखा जों नाया